बे मोनसे गिदिर गिदिर बिमाफोरसो दं, फिसा गैया बेयाव। थख' जालाजोबथारदों। नुबायना थख्ल' थाख्ला जादों। बेयावबो गिदिर गिदिर दं आरो। Ayaw dong, ayaw dong, ayaw dong. Gaसोआव दङ। सिगांनि फिसा फिसाया टिक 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 जेव जेव फैयो। आखाइयाव गानो मानसि फैबाथाय खाथि खाथि फैयो। मानसि फैबाथाय खाथि खाथि फैयो। आजा मानसि फैबाथाय खाथि खाथि दावबोखायो आरो। गोरलै गोरलैथारमोन देरबायसो ओंखायनो नै खाव खाव खाव। हाजार हाजार दङलै फिसा फिसा देग्लायनि फिसा गोजा बिसोरो। आदार गिदिरखौ फिसाया जानो हायाना, ओंखायनो गुन्दैबो होफानांगौ जायो। आजा लेन दावबायनि लेन दावबाय। नैबेयाव मोनसे दंबावो। बेवहाय सिंगि बांसिन दङ। सानाव जायालै बिसोरो। सिंगिया हरावसो जायो। सिंगि मागुर बिसोर हरावसो जायो। बिनिया मा जायो? सानबाबो हरबाबो जायो बिसोर खावैया। गोजा ओइसो नुयो गोजा
namuan nasay. Namuan namuan dong yuk.